लायबिलिटिस गालांनायनि बाथ्रा बुंदों 2000 कौटिनि बाथ्रा बुंदों मानथो केस होनो हायाखै मानथो जेलाव दैथायहरनो हायाखै मानथो बेनि प्रुफ होनो हायाखै नोंथाङा रावनिबो बिफानि सम्पत्ति नङा बियो आरे नों मा मावखो बेखौ फोरमायब्रा बेखौ दिन्थि अब्लासो रायजो राजाफोरा फोथायगोन एपीएस परीक्षायाव फेल जानाय व्यक्तिफोरा डीएसपी रेंकआव साख्रि बोरै मोनखो এই বাতৰিটোলৈ মন কৰক বাতৰিৰ শিৰোনাম আইনৰ পৰীক্ষাত ফেইল কৰা 16 ডিএসপিক নিযুক্তি गोष्ठी हंगरख ब्लाडसेड जानाय आसाम स्टेटनि राजा सानना लाबाय नामा दिनै जाय बिथाङा गावनि काउन्सिलाव मावनो गोनां खामानिखौनो मुख्यमंत्री डांगरिया লগত आलोचना হৈ আছে स्टेट गभर्नमेन्टৰ লগত आलोचना হৈ আছে होनना बुंग्रा व्यक्तियासो दिनै गावनि जुडिशियारिनि बाहेरायाव थांनानै अन्थाइ खाम्फा गायसनहैदों रङिया कलेज बायदियाव बर' अना बर' जानाय जाथाय बा नोंजों आंजों नायनो बालायनाय जाथाय बे खोथाखौ मानगोनां जोंहा सीएम प्रमद बर' सारा मानो खनले खनले रायखांबाय थायो मा गोनांथि दङ दिनै बिथाङा जे बुंदों बर' अना बर'नि बाथ्रा बे बाथ्रायानो दिनै बे बाथ्राखौ रायखांबाय थानायनि थाखायनो जोंनि गेजेराव बे दावराव दावसिया सोमजिदों आंनि नखराव दावराव जादों बिदा फंबायनि गेजेराव दावराव जादों सोरखौबा माबा माबि जाहोनाव जादों बेखौहाय जोंनि नखरनिफ्राय आंनि नखरनिफ्राय जुदि आं बुंफ्रुना होआबा गुबुना बोरै मिथिगोन दा जे गोष्ठी हंगरख बायदिसिना जानाय जाथिजों नांलायलायनाय दावराव दावसि ब्लाडसेड जानाय बेफोर बाथ्राखौ बुरखांनायानोथ' जोंनि फारसे गुबुननो जोंनि दुर्बलताखौ दिन्थिनानै बिथांमोननो बुंनो थाखाय मोनसे खाबु होनायसो जादों बे बाथ्राखौ रायखांनानै बिथाङा सोरखौहाय दोषी होनो नागिरदों एक्चुअली दिनै बिथाङा स्पष्ट मिथिगौ जों बयबो मिथिगौ मोनसे सरकार जेनेबा जोंनिनो रिजनेल पार्टिया सरकार खुंबाय थानाय समावहाय दावराव दावसिया सोर खालामामोन दिनै बिथाङा बे बाथ्राखौ रायखांनानै दिनै गावनि फारसेनो आसि थुना लानाय जादोंना जायाखै बिथाङा दिनै मोनसे सरकार थासेयाव राजखान्थियारि मोनथाय जोंनो नांगौ अब्लासो जोङो जाथि हारिखौ जौगाहोनो हायो होननानै दिनै बिथाङा पलिटिक्सआव बारसोमनानै माथो उख्रायनो हाखो माथो गोदान लाबोनो हाखो मा मोजां मावनो हाखो दिनै बिथाङा बे 17 बोसोरनि अनगा बिथांनि खुगायाव आरो एग्जाम्पलानो मा दंबावो आरे 17 बोसोराव खामानिया मोजां जायाखै गाज्रि जादों नोंथाङा बिनि सोलाय दिनै सरकाराव फैबाय साबसिन हामसिन मावना दिन्थिनांगौमोन ना खामानि मावनो होनानै आखायाव लादों जिहेतु बबे लामायाथ' बिराद आराम स्मुथलि थांबाय थायो दिनै मावनायनि सिगां बेवहाय माबा माबि अबस्टेकल फैगोन बेखौ मिथिखानानै बेखौ देरहालांनो हानायासो ना मोजां नोंथाङा दिनै निजे मावनो हायिखौ बै समखौ रायखांबाय थानानै दोषी होब्ला बे गनायथावना जागोन नामा जि सरकारखौहाय जि पार्टिखौ बिथाङा मोजां होना बाख्नायदों जि व्यक्तिनि अर्डार मथे बिथाङा दिनै सोलिगासिनो दङ नायदो बेबायदिखौ जों फोथायनांगोन ना এই বাতৰিটোলৈ মন কৰক বাতৰিৰ শিৰোনাম আইনৰ পৰীক্ষাত ফেইল কৰা 16 ডিএসপিক নিযুক্তি আৰু সেই 16 গৰাকী ডিএসপিৰ মাজৰ এগৰাকী আছিল মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ভাতৃ সুশান্ত বিশ্ব শৰ্মা অসম লোকসেৱা আয়োগে নিৰ্বাচন কৰা 21 গৰাকী আৰক্ষী উপ অধীক্ষকে 2002 চনৰ 9 एपीएस परीक्षायाव फेल जानाय व्यक्तिफोरा डीएसपी रेंकआव साख्रि बोरै मोनखो दा बेबायदिखौ जों फोथायनांगौ जाय बिथाङा ओरैबायदि गोदै गोदै बाथ्रा बुंनानै फुस्लायदों बेजोंहाय प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरिफोर लोगो बिथांनि टीमासो बेजों बुरखायजागोन जों बेजों बुरखायजाया दा बर' अना बर' जाथिनि गेजेराव दावराव दावसि गुबुन जाथिजों दावराव दावसिनि जाथायफोरखौ बुंनानैहाय सोरनि फारसे आसि थुना लादों बिथां दिनै बिथाङा जोंनि हारिनि फारसे आसि थुना लादों नंगौना नङा बे बाथ्राया ओरैबायदि लासिं सिं बे मोनसे खोथाखौनो खनले खनले बिथाङा रायखांनो आरे नों मा मावखो बेखौ फोरमायब्रा बेखौ दिन्थि अब्लासो रायजो राजाफोरा फोथायगोन नोंथाङा दिनै निजेनो मावनो हायैखौ बै
थांखांनाय समखौ रायखांनानै बेखौ लाबोफिननो हागोन नामा? जिहेतु नोंनि आखायाव दङ दिनै सरकारा सिस्टेमा नोंनि आखायावनो गासिबो दंजोबो अब्ला मानो मावाखै? बिथाङा बेबायदिखौ मावनो साहस खालामा। बिथाङा अल इन अल गावनि प्रेजेन्सखौहाय सासे काउन्सिलनि CM जानानै गावखौनो माने अल इन अल बयनिबो बाप सानना लादों नामा? जायनि जाहोनाव जों दिनै नुदों रङिया कलेजावहाय बिथाङा आउट अफ BTC जुडिसियारि बिथाङा बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननानै हल लुहैदों। दा बे खोथाया सोराङाव फैयोब्ला बेनि बागै बेनि सोमोन्दै स्पष्टयै नोंथांमोननो रायजो राजा नोंथांमोननो आरो होबावगोन क्लेरिफिकेसन बे बोरैहाय जानो मोनखो? ना बिथाङा गावनि बिफानि सम्पतिसो सानना लाबाय नामा? ना बिथाङा गावखौनो आसाम स्टेटनि राजा सानना लाबाय नामा? दिनै जाय बिथाङा गावनि काउन्सिलाव मावनो गोनां खामानिखौनो मुख्यमंत्री डाঙरियार লগত आलोचना হৈ আছে, स्टेट गभर्नमेन्टৰ লগত आलोचना হৈ আছে होनना बुंग्रा व्यक्तियासो दिनै गावनि जुडिसियारिनि बाहेरायाव थांनानै अन्थाइ खाम्फा गायसनहैदों रङिया कलेज बायदियाव। आरो जोंनि BTR ओनसोलावनो गोबां कलेजफोराव मावना होमोनना। क्रेडिट ला बेफोरावहाय बाहेरायाव मावहैनानै गावनि प्रेजेन्सखौहाय आं दङ होननानै दिन्थिनांगौ गैया। ना नोंथांनि अरिजिन न' थागिबि बिथा दंखाय बेखिनि खामानिखौ मावनानै हिर' जानो दिन्थिनो नागिरदों नामा? रावनिबो बिफानि सम्पति नङा बियो। बिथाङा दिनै 17 बोसोरखौ रायखांनानै गावनि जि प्रेजेन्स गाव दा जि प्रेजेन्टआव जि मावनांगौ खामानिखौ सिखोमानो नाजादों नामा? गोरलै गथ' नामा रायजो राजाफ्रा? बुजिया नामा? कभिडआवहाय बोसोरसे थांबाय होननानै बिथाङा मा एक्सकिउज लानो सानदों नामा? मावनो आखायाव जेब्ला नोङो बेखौ लादों अब्ला मावनो हायियाव फावसायनाङा। मावनो हानायाव क्रेडिट लानायाव नोंथाङा जोबोद बिथांखौ जों नुयो माने आगो सिगां जाग्रोयो। जेब्ला खामानिया मावनो हाया अब्ला बिथाङा फावसायनानै बै 17 बोसोरखौ आसि थुहरो। खैबार बुंबावनो? बारम्बार बुंबाय, खनले बयबो बुंगासिनो दङ। नोंथांनि आलादा रायजो लाबोनाया बहा? जायनि जाहोनाव दिनै नोंथाङा जोंनि बर'नि गेजेराव राजखान्थि दोलो दिनै मोननै सोमजिहोनानै गावजों गाव खावनै खालामनाय। नोंथांमोननि बै समाव PCDR समाव बर'जों बर' हुग्लुंलायनाय समावसोना बे गुबुन जाथि अना बर' होननाय जाथिफोरा जोंनि फारसे बोलो मोनदों, सोलो मोनदों। बेनो राइट टाइम। बिथांमोना बै समावनो बे डिसिजनखौ लादों जे बे समाव जुदि जोङो हाबनानै माबा मोनसे खालामाब्ला जों हानाय नंला होननानै। जोंनि पलिटिकेल जे सिनारिय' बै समाव नोंथांनि PCDR समावनो गुलाय गुजाय जाहांबाय। जेरावनाखि बे अना बर' होननाय पार्टिया सोमजिनानै दिनै 10 बोसोर MPया जोङो लांजादोंमोन। गोसोआव दंना? दिनै सानैसो व्यक्तिया बेखौबो नाथा गावसोरनि जुजिनायजों दिनै बै MP मासिनि जि पजिसन दं बिथांनिखौ दिनै बोख्लायनानै दोनबाय। दिनै मोनसे जोंनि गेजेराव दा MP सासे थांफिनबाय। बे क्रेडिटखौ सोरनो होगोन नोंथाङा? ना नोंसो लाबाय नामा बे क्रेडिटखौ? नोंथाङा क्रेडिट लानोबा बे MP जितु जोंना दा बर' सासे दैथायहरनो हादों बेखौ क्रेडिट लानोबा नोंथाङा आगुनि जाय MP अना बर'निफ्राय जोंनि सार्टिफिकेट लानानैहाय जि जदोंमोन बिथांनि फारसे केस हो हायोब्ला। जिहेतु बे इलिगेल जादोंमोन बेनि फारसे केस हो। दिनै नोंथाङा लाइबिलिटिस गालांनायनि बाथ्रा बुंदों, 2000 कौटिनि बाथ्रा बुंदों। मानोथो केस होनो हायाखै? मानोथो जेलाव दैथायहरनो हायाखै? मानोथो बेनि प्रुफ होनो हायाखै नोंथाङा? दिनै खुगाजों बुंनायजों जाया। रायजोफोर बिथांनि बागै आरो मा बुंबावनो नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट्स हरदो। पार्टिखौ आं टारगेट खालामना बुंनाय जायाखै। पार्टिनि फारसे आंहा बुंनांगौ गैया। पार्टिया मोजांबो जागोन गाज्रिबो जागोन बे डिपेन्ड खालामगोन बेवहाय दैदेनग्रा लिडारफोरा माबायदि। दिनै CM प्रमद बर' बिथां बायदि दैदेनगिरि आरो सानै साथामसो थाबावब्ला जों जाथिखौनो खर' मेलेम जाफ्लेजोबगोन बायदि नुहुरो। बारा गोलाव बुंनो सानाखै, नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट्स हर जे बे आउट अफ जोंनि BTC जुडिसियारिनि बाहेरावहाय जे अन्थाइ खाम्फा गायसनहैनाय रङिया कलेजाव बे माबोरै जाथावना? 17 बोसोरखौ आसि थुहरनानै दिनैनि थासारिया मोजां जागोन नामा?
नैबेनि फारसे लोगोसेनो बिथाङा दिनै जे बिथाङा बै बर' अनाबर' जाथि संघर्ष जानाय बायदिसिना बाथ्रा बुंदों बेनि दायनिगिरिया सोर नैबेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट्स हरनानै फोरमायहरनो हागोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय